दिनै 3 बैसाग रंजालि बैसागुनि थामथि साननि हाबाफारि उदालगुरिनि कबिरारि हालामनि बोरि गामिनि जर'खा नुथाय गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै जयै नखर नखर मागिनानै दोरोङारि हमथानो नाजादों। नखर नखर थांनानै खाम सिफुं सेरजा थरखानि गोमनायजों मोसानाय नुनो मोन्दों। फारसेथिं बर'नि दोरोङारि माइब्रा बिदै माथा बिदै लोंनायनि रंजानाय नुनो मोन्दों। आरो बे आयदायाव उदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि उपेन दैमारिनि हेफाजाबाव जर'खा मोनसे फोरमायनो लाबाय। आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बोरि गामियावहाय नोंथांमोना थारै मिथिगौ दिनै बैसागोनि 3 अक्ट' बे 3 अक्ट'आवहाय बर' माहारिनि गेजेरावहाय मोनसे बोहैथि दाहार दङ। बे बैसागोनि समाव 7 सानसिमहाय बर' गामियावहाय नखर नखर गिदिंनानै सेस्ला गाखोमोरनाय एबा नखर नखर थांनानै रंजानाय गासैबो नखरावहाय सुलाद लाहैनाय मोनसे हुदा दङ। बे लेखायैनो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नै बोरि गामि एबा सिखाघाट गामियावबो नखर नखर थांनानै मोसानाया सोलिबाय थादों। बे समावहाय आङो बे गामिनिनो सासे गागि सुबुंनिफ्राय मानि थाखाय बेबायदि मोसानाय जादों आं बेखौ सोंनो नाजागोन। आं केमेरामेनखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनै नुनो मोन्दों नखर नखर गिदिं गिदिं बेबायदि रंजानाय जादों। बे मानि थाखाय रंजानाय? बे जोंहा बाथौ धोरोमारि हिसाबै जोंहा माने नखर नखर रंजानाय मोनसे फोरबो थायो। दा बे फोरबोआव जोङो दिनै जोंहा नैथि सान आरो बे नैथि सानावहा जोङो बयनिबो नखर नखर थांनानै जोङो रंजा बाजा मोसानाय दङ। बेबायदि मोसाथिंनानै रंजानानै जोंनि हारिमुखौ बुहुमावहाय फोसाबनो थाखाय मा राहा होदों? आं बेखौनो जोंनि जायफ्रा बर' माहारि हिसाबै जोंहा मोनसे माने संसाराव गोग्गो मोनसे सिनायथि दङ। आरो बे रंजानायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बुहुमाव जोंनि गावनि बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै दिन्थिनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनायजों लोगोसे बेखौ जों माने आखायावहा लानाय जायो। जोङो नुनो मोन्दों दासान्दि बुहुमाव गोबां दावहा गोबां दावराव दावसि गावजों गाव बेले बेजे बिदि सोमजिनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बेबायदि बैसागो समावहाय दोरोङारि दामजुफोरखौ लानानै मोसानाय आरो रंजानायजों लोगोसे बे बुहुमनि गेजेराव सान्थि फैनांगौ होनना नोंथाङा मा रादाब होनो सानो? जोङो बयबो मिथिगौ जोंहा जोंनि बर' माहारिनि मोनसे जिथुनिखि जोङो बाथौ धोरोमारि दा बेवहा जोङो बैसागो फोरबोआ जोंहा सेथि फोरबो आरो बे फोरबोआवहा जों बयबो गाजा गोमजायै जेसांखिनि जों सुबुंफोर दङ बे बुहुमावहा बेखौनो माने बिदिन्थि होनो नागिरदों जाहाथे जोङो खौसे हिसाबै बे माहारियावहा ज' जानानै जाहाथे जों आवगायलांनो हायो बेखौनो साननानै जोङो बे हाबाफारिफोरखौ आखायाव लानाय जायो। नोंथांमोना नुनो मोनबाय बे बोरि गामियावहाय गोबां गामिनि आइजोफोरा एबा बोराय बुरै गासैबो ज' ज' मोसादों। आङो मोसाखावरि बिथांमोननिफ्राय मिथिनो लुबैबावगोन बोरै नांदों मोसानानै? बहुत मोजां नांदों। बे मोसानायनि गेजेरजोंहाय बुहुमावहाय मा रादाबखौ फोसावनो सानो? बेनोसै बागुरुम्बा आरो सब जोंनि बर'नि कालसारफ्रा थानांगौ मोजाङैनो बयबो गाजा गोमजायै बयबो मोसानांगौ रंजानांगौ बोराय बेन्थु गथ' गथाय गासिबो बहुत मोजां नाङो। बिदि माने सबबो माने पार्टिसिपेट खालायनांगौ आरो। नखर नखर थांनानै सेस्ला गानायनि गुबै जाहोना मा होनना सानो? ओरैनोथ' बयनिबो दुखु दाहाखौ गासैखौबो सुस्रांनाय बायदि मोनो। रंजानाय बाजानायजों लोगोसे जायनो दुखुआव दङ बेफोरो गासिबो मोजां मोनो गोसोफ्रा गासिखौबो नुनानै गासिबो रंजा बाजाहै गासिबो मोजाङै थायो आरो। नोंथाङा मोनथिनो हाबाय नोंथांमोना नुनो मोनबाय बिथांमोना नखर नखर गिदिंदों आरो सान्थिनि रादाबखौ बिथांमोना लाबोदों आरो गोजोननायजों बयबो खौसेयै रंजानायजों मोसानायजों लोगोसे गावनि दामजु आरो जेनेबा गावनि मोसानाय गावनि हारिमुखौ बुहुमाव फोथांना लाखिनायनि जुजिनायनि बे मोनसे राहा आरो बेखौ जाहाथे जोंनि बे बर' माहारिया दुलाराय बुहुमावनो फोथांना लाखिनो नाजानायनि बे मोनसे आगान।